रायजो राजा नोंथांमोन नै बेफोरबायदि रिजार्भ आरो बेबायदि रिजार्भआव माने आदिबासिफोरा जिथुनाखि बेयो माने रिजार्भ एरिया माने सरकारा माने बेंनानै दोननाय बेबायदि रिजार्भ एरिया आरोना बेयाव इनक्रचमेन्ट खालामदोंमोन आरो माने सावथालिफोर आरोना आदिबासि नङा सावथालिबो होनो मालाबा आदिबासिबो होनलायलाङो आरोना बिथांमोना माने इनक्रचमेन्ट माने हा दखल खालामदोंमोन बिदि रिजार्भखौ माने बे जायगायानो जादों रुनिकाटा माने चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा माने फरेस्ट रेन्ज रुनिकाटानि सिङाव आरोना दा नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय नङा होमबा नोंथांमोना खोनाबाय माने जायफोर माने इनक्रचमेन्ट हा दखल खालामदों बै मानसिफोरखौ माने 25 जन माने हमनानै लाबोदोंमोन आरोना हमनानै लाबोनायनि उनाव बायदि बायदि सावरायनायनि गेजेरजों मेडिकेल खालामनायनि गेजेरजों माने बिथांमोनखौ माने अलरेडि माने मोजां बुजायनानै हगारना हरनाय जाखाबायमोन आरोना बुजायनानै थिनहरनाय जाखाबायमोन आरो बिथांमोनाबो माने एसुरेन्स होदोंमोन माने दिनैनिफ्राय हाग्रा सिफायला बा हाग्रा दखल खालामला बेबायदि खामानिखौ मावला होननानै थांनायखौ थांफिनदोंमोन आरोना बिसोरखौ हगार होनाय जादोंमोन दा बेनि उनाव जिथुनाखि जा मोनसे इन्सिडेन्ट मोनसे नोंथांमोना खोनानो मोन्दों बे जाथाया जिथुनाखि बे जिथु फरेस्ट रेन्जनि जि अफिस बे अफिसखौ जे गाग्लोबबाय बुख्रुबबाय दा बे बुख्रुबनायनि गुबै जाहोनखौ बिथांमोना फोरमायदों मानोना बेबायदि खालामनो गोनां जानाय नङामोन बेबायदि बाथ्राखौ फोरमायदों माने ओरैबायदि फोरमायदों जिथुनाखि आइजोफोरनि माने प्राइभेट पार्ट्सआव माने मोदोमाव इलिगेलि माने मोदोम आखाइ होदों नैबेबायदि बिथांमोना इलिगेसन लाबोदों दा बिनि जोङो फोरमानखौ मोनाखै जोङो नुवाखै दा बिनि फोरमानखौ नुयोब्ला थारैनो माबा मोनसे रोखा जागोन होननाय जादोंमोन थ' बे जिथुनाखि जाथाय बे जाथायाव जाय जाथाया जानाङामोन जाथावना नङामोन माने खोब दुखुनांथावना बेफोरबायदि जाथाया माने आरो जोंनि गेजेराव जायोब्ला खोब दुखुनांथावना जायो दा जानाङामोन थ' गोबां 30 जनसोनि बांसिन माने पुलिस माने पार्सनेल जोखोम जाबाय इन्जुर जाबाय 7था 8था माने गारि सावबाय नङा होमबा माखासे फरेस्टनि माखासे गार्डनि हाथियार सिलायफोरा माखासे सावजाबाय माखासे गोमाबाय थिग बेबायदि रादाबखौ जों खोनानो मोन्दों थ' बियो जोबोद दुखुनांथावना जि जायगायाव जोङो दङ रायजो जादों सावथालि बर' गोबां माने जाथि जन'गोष्ठीनि गेजेराव जों गोरोबलायनानै रायजो जादों थ' बेयाव माने बेबायदि आयेनखौ आखायाव लानानै जेबायदि सरखारि माखासे बेबायदि अफिस गारि कम्पिउटार माखासेफोरखौ बुख्रुबनाया खोब दुखुनांथावना होननानै जोङो साननानै लानो गोनां जायो थ' बेबायदि जाथाया गोदान नङा रायजो राजा नोंथांमोन सिगाङावबो बेबायदि जाथाय जानायखौ जोङो गोबां नुबोगासिनो दं माने फिसा इन्सिडेन्ट जायोब्ला गोबां माने बेबायदि पुलिस थाना गाग्लोबनाय बायदि बायदि गाग्लोबनाया गोदान नङा गोबां जागासिनो दं जाहाथे नैबेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थायो आरो पाब्लिकआ माने थ' इनाय जायो थ' माबा मोनसे दाय मोनदोंब्ला बे दायखौ माने बिजिरनायनि माखासे आयेन दं कानुन दं राहा दङ थ' बेफोरनि गेजेरजों आयेन कानुननि गेजेरजों बिजिरनानै समाधान खालामनाया मोजां आरोना नैबेबायदि माने हिंसा खालामनाय बेफोर माने माखासे गनायजाथावना बायदि नुहुरा गनायजाथावना नङा थ' बेयाव दा माखासे जाथाया जालांबाय नङा होमबा जाथायाथ' जाबाय दा घटनाया जालांबाय बायदि बायदि जालांबाय दा बिनि सायाव सरकारा मा इनिसियेटिभ लागोन माने दा आसाम गभर्नमेन्टआ गोबां माने बेखौ माने माबा खालामनो थाखाय रैखाथि होनो थाखाय प्रटेकसन होनो थाखाय गोबां माने मिलिटारि फौजि बाहायदों थ' बिनि सायाव माखासे इनिसियेटिभ लागोन मोजां थांखि लागोन आरो जिथुनाखि बिटिसि गभर्नमेन्टनि सिङाव जिथुनाखि बे रुनिकाटा फरेस्ट जि रेन्ज बियो दङ जा मानाव गेदेर बानिराम ब्रह्म बिथांनि आन्दाराव दङ दा बिथांनि जि सरकार दा BPF सरकारा मा इनिसियेटिभ लागोन मा थांखि लागोन दा बिसो साननो गोनां जाहाथे आसा खालामो नैबेफोरबायदि
जि इन्सिडेन्ट आदिबासियानो जा आसामनि सिङाव गुबुन गुबुन हारियानो जा माने बेबायदि हरखाब इन्सिडेन्ट बेबायदि जाथाय मावनाया खोब माने खहा गोनां माने बबेबा सरखारि गारि सावजादों बबेबा माबा मोनसे जादोंब्ला खहा जादोंबा बायदि बायदि खहा जादोंबा बियो नों आं पाब्लिकनिनो खहा मानोना बियो नों आंनिनो सम्पति आरो नोंखौ रायजो राजाखौ बेंनो थाखायनो बेबायदि जिथुनाखि अफिस बायदि बायदि गार्ड पुलिस बायदि थाखाय जोंनि थाखाय दोनदों जोंनि रायजोनि थाखायनो रायजोखौ बेंनो थाखायनो थ' बिनिखायनो जिथुनाखि रायजोनि सम्पतिफोरखौ जाहाथे दंस' खालामनायनिफ्राय गोजानाव थागोन गोजान जागोन बेयो आंनि जोबथायाव आं बेखौनो खावलायबाय आरो गोजोन्थों।